ঠিক আছে ওই ওই खिया मोजां मोनबाय आं दिनै बिहामजोआव सफैफिननानै माबाफोर होलांनो हाबा मोजां जागौमोन बिग्रायानो गैया माथो हा बिग्रायानो गैया बे बिहामजोआव दाङाय गावनि मानसिफ्रा मा नांगौ रावबो जेबो रायलाया थारमाने जाखाजोब्बाय তুই লাম না তোরে মারুক না তোরে মারুক ঠিক আছে ওই बे नुथाया इलेक्ट्रिकेल बिलखौ पे खालामैनि जाहोनाव इलेक्ट्रिकेल कानेक्सनखौ दानो थांनायाव बेफोरबायदि जाथाय जादों आरो बे जाथायनि सायाव मोब्लिब बिफाना एफआइआरबो होनाय जादों लोगोसे दिनैनि समाव मोजां होननानै रावबो गैया मोजाङानो गाज्रि गाज्रियानो मोजां जुबिननि खोथा बुंदों बिथाङा एसिपिखौ फंसे खोथा बुंदों फटुवा पार्टी होननानै आरो बे खोथाखौ लानानै गोबां भाइरेल जागासिनो दङ आरो गोबांनिनो गोबां बिबुंथि स' आं बेयाव जेबो बुंनो थाङा नाथाय फंसेखौ खोथाखौ जों बुंनो हायो जुबिननि फांसनफोराव गासैबो सुबुङानो मोजां मोनो दिनैनि समाव जुबिनखौ नाथाय फांसनफोराव मोनसे खोथाखौ नुनो मोनो जुबिननि जायफोर अनुरागि दङ बिथांमोनाबो जौ सेरेब लोंनानै दैयाव उन्दुनानै दैयाव डेन्स खालामनानै हाब्रुआव डेन्स खालामनायखौ जों नुनो मोनो सा बेफोरबायदि बिथिङाव गावनि अनुरागिफोराबो गोबां पाग्ला बेनिखायनो जुबिन गार्गआबो गावबो पाग्ला बायदि बेनिखायनो जानला मानला खोथाफोरखौ बुंनानै सुबुं समाजनि गेजेराव दावराव दावसि खालामो स' जियानो जाया मानो बे खोथानि सायाव आं बांद्राय बुंनो थाङा लोगोसे मोनसे मोजां खोथा जे सिलिन्डारनि बिथिङाव जाय ओंखाम सङो जोङो साहा फुदुङो बैफोर एलपिजि इन्डियान सिलिन्डारनि बिथिङाव जायफोरनिखि उजुला कार्ड दङ बिथांमोननि बिथिङाव 400 रां खम खालामनानै होनाय जादों आरो जायफोरानोखि प्राइभेट सिलिन्डार लायो कार्डआव लायो बिथांमोनखौ 200 रांखे खम खालामना होनाय जादों बे मोनसे मोजां खोथा बेबायदिनो जुदि मैगं थाइगं जानाय लोंनाय मुवा बेसादखौबो जुदि बेसेनखौ एसे डिक्रिज खालामनानै होयोब्ला बा खम खालामनानै होयोब्ला मोजां जागौमोन बानायसो सब बुजिबाय आंबो नोंसोरनि राजनितिक टेकनिक बारा गोबाव जोरासो लोगोसे बेजों ड्राग्सनि बिथिङाव जायफोर फरायसाफोरा दिनै ड्राग्स जानानै गावनि जिउखौ आलाय सिलाय खालामदों ड्राग्सआ मोनसे निसा मुवा बा निसा जातीय मुवा आरो बैफोर निसा जातीय मुवाखौ जानानै गावनि सिलिंखार खालामस्लाय गावनि जिउखौ निसाया गेमावबो थायो ड्राग्सआवबो थायो बेनि अनगायै लोगोसे गावनि सोलोंथायावबो नोङो सोलोंथाइखौ बा बिजाबखौ नों निसा खालामना लानो हायो बेनिखायनो ड्राग्स बेफोरखौ फेग्रा मुवाखौ निसा खालामनायनिख्रुइ गावनि बिजाबजों लोगोसे गावनि फरायनाय जिउखौ फरायनाय समखौ बा फरायनायखौ निसा खालामनानै लानांगौ आरो फरायनायाव गोसो होनांगौ अब्लासो जों गावबा गावनो जिउआव दावबायनानै बा गावबा गावनि जिउआव जोङो साक्सेस जानो हागोन होननानै आं सानो